खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै हरनि समाव हादों उदालगुरि जिल्लानि दाब दाब जायगायाव अखा। कुसुगाव समबाय समितियाव इउपिपिएल दोलोआ 'सा-15 बिजाथि होनायाव 'सा-15 देरहासार जानो हाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मोब्लिब बिल बांनायाव सरकारनि आखाइ गैया। बे बाथ्राखौ बुंदों नरनिता कार्लसआ। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय लेंसुन ओनसोलाव बिपिएफ आरो गुबुन दोलोनिफ्राय खमैबो सा 600 निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पाटगाव फरायसालिनि 9 थाखोआव फरायनाय सानै फरायसुला आरो फरायसुलिआ दौलें लगायनानै जिउ फोजोबनानै लादों। हौवासाया हिनजावसानि दौलें नांनानै थानाय खौरांखौ मोननानै हिनजावसानि गोथै सह'खौ नायनो होनना थांनायाव गोथै देहाखौ गारखांबाय होनना मिथिनानै न'सिम फैफिननानै हौवासायाबो गावनि न'आवनो दौलें नांना गावखौ फोजोबनानै लादों। चिरांनि खुंग्रि गोजौ फरायसालिनिफ्राय 2023 मायथाइयाव सेबाजों खुंफुंजानाय मेट्रिक आनजादआव उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरखौ मैया बरायदों आरो मान बाउदों। लोगोसे सेथि मासिआव आवग्रिनाय सानै फरायसानो 5,000 रां अनसुंथाइ होदों।